नोंथांमोना हरर स्ट'री पार्ट 1 खौ नायाखैबा पार्ट 1 खौ थांनानै नायहैगोर नङाबा नोंथांमोना नैबे स्ट'रीखौ बुजिनाय नङा। थांनाय पार्टआव नोंथांमोना नुनो मोन्दोंमोन दि राखेबखौ लान्था बोराय आरो लान्था सेंग्राया सुथारदोंमोन आरो मैनाथिखौबो सुथारनो होननानै होसोदोंमोन, नाथाय मैनाथिया खारनानै बबेबा जायगायाव थाखुमादों। दा मैनाथिया बबेथिं थांनो बबेथिं खारनो आरो अबाव मा खालामनो मैनाथिया सिन्था जानानै दंगासिनोमोन। बे समावनो मैनाथिया खेबसेबाव लान्था बोरायखौ नाहरनानै थादोंमोन। बे समावनो लान्था बोरायखौ ग्राव लोगो मोननायसै। मैनाथिया लान्था बोरायखौ नुनानै खारनो हमो आरो लान्था बोरायाबो मैनाथिनि खिथु खिथु मैनाथिखौ होसोनो हमो। लान्था सेंग्राया मैनाथिखौ खारबोनाय आन्दाज मोननानै दाबसे फारसेथिं थांखानायानो उल्था गिदिंनानै मैनाथिखौ हमनो खारबोफिनो। लान्था सेंग्राजों आरो मैनाथिजों ग्राव सौग्रावलायनायसै लामायाव। मैनाथिया लान्था सेंग्राखौ नुनानै गोसोआव बागदावखाङो आरो गिनायबो सोमजियो। गिनायजों मा खालामगोन मा खालामा मैनाथिया जेबो खालामनो हालिया। लान्था बोराया मैनाथिनि खाथियाव फैनानै मैनाथिनि खर'आव नाथांख्रियाव सौगासिनो सौनानै मैनाथिखौ बिहुस खालामनायसै। लान्था सेंग्राया मैनाथिखौ फाफ्लियाव थिखोनानै गावसिनि लामाथिं आगान सुरो आरो लान्था बोरायाबो खिथु खिथु आगान सुरफालाङो। बे समावनो खावब्लाया मैनाथिनाव कल खालामबाबो मैनाथिया फन दिखोयैखाय खावब्लाया मा जाखो साननानै नायनो फैयो ओंखाम गोरलै जानाय जायगायाव। जेब्ला खावब्लाया लामा लामा फैयो बे समावनो खावब्लाया लान्था बोराय आरो लान्था सेंग्राखौ लोगो मोननायसै आरो लोगोसे मैनाथिखौबो नुबोनायसै। खावब्लाया रागा जोंनायसै आरो लान्था सेंग्रा आरो लान्था बोरायखौ थिगसे रायनायसै। खावब्लानि गोसोआव थिगसे रागा जोंनाय फैयो। रागाजों मा खालामगोन मा खालामा जाबाय थायो खावब्लाया। बे समावनो लान्था बोराय आरो लान्था सेंग्राया खारलांनो हमो आरो खावब्लायाबो खिथु खिथु होसोनो हमो। नाथाय लान्था बोराय आरो लान्था सेंग्राया खाराखै, जायगानि थाखायसो खारदों। लान्था बोराय आरो लान्था सेंग्राया खावब्लाखौ गिनानै खाराखै, बिसोरो बुलायनो थाखाय जायगा नागिरनो खारो।